सहैसिगोन बारा गोबाव गैलिया नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम जालांबाय थादों आरोना नावकाटानि स्टेडियाम ना बेयो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसा खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनो ओमफ्राय नैबे ब्रिज स्लुइस गेट आरोना बियो guys, नै दायो सफैबाय जायगायावहाय सफैबाय दायो जों बाइक पार्क खालामसै बेयावहाय जोंना सारा हाबबाय नै मेन गेटआव मोनफैबाय टिकेट लानोसै काउन्टारावहाय नङा होमबा मोननै आंनि फैसाखौ 10 थाखाल'सो आग्लायबाय नै लोगोफोर मा खालामनो उपाय गैया नोंथांमोना सापर्ट होबासो आरो बेबायदि बुरजा बुरजा मोनगोन जों नङा होमबा फट' सिगाङाव थांसै वाव थारैनो बेसे समायना मार आरोना बे जायगायाहाय नों लानोबा बर'नि फिसा थारैनो बे जायगायाव जरा जरा फैमारो होननाय खोनादों आरोना जरा जरा फैयो होननाय बुंनाय खोनादों नाथाय मा खालामनो आरो जोंफोरबायदिया गैया आरो बेफोरबायदिना थेवब्लाबो जों नाजानि आरोना गावखौनो बेसे सेटिसफाइ खालामनो हायो आरो बेयाव फैनानै इन्जयनो नै लोगोफोर बेयाव गाबदों आरोना टेनसन नाय अलरेडि दोनखाजोब्बाय गासैयावबो थारैनो नंमारगौ लोगोफोर बे जायगायाव जरा जरा फैयो आरोना जायफोरानोखि सिंगोल दङ बिथांमोना नैयाव फैनानै इन्टारेस्ट खालामफैनो हागोन मानो होनबा जायगाया ओरैबायदि इन्टारेस्ट आरोना जायफोरानोखि बरिं जानानै थानाय बा सोरजोंबा रागा जोंनानै फन हमजाया कल हमजाया ब्रेकआप जानानै थानायफोरा नैफोराव फैयो आरो नैफोराव जोंफोरबायदि नै जों दा फैदों आरोना ओरैबायदि इन्टारेस्टिं नांदों आरोना लोगोफोर नोंथांमोनहाबो फैदो जायगाखौ नायनो हागोन नै ओरैबायदि समायना ओरै बिबारनि जागोन बड'फा इयुन ब्रह्म मुसुखा आरोना बेजों दाजानाय नैबे जवहरलाउ पुरि पार्कआ आरोना थारैनो इन्टारेस्टिं मार जायगायाहाय नायनो
थारैनो लोगोफोर बेवहाय फैनानै जोबोद गावनो गोसोखौ गोजोननाय मोन्दों मानो होनबा ओरैबायदि समायना समायना बिबारनि बागान दङना बेहाय मानसिफोरा बुंदोंमोन आरोना जरा जरा फैयोब्लासो बेहाय साबसिन जायो होननानै आरोना थेवबो हारसिं फैनानैबो ओरैबायदि गावखौनो मोनसे गोजोननाय नांदों आरोना मानो होनबा ओरैबायदि समायना बिबारनि मानो होनबा ओरैबायदि समायना समायना बिबार थासेयावबो आरो मानोथो लोगो नांलायगौ होननाय बायदि जायो आरोना नङा होमबा लोगोफोर ओरैबायदि समायना इन्टारेस्टिं नांदो आरोना जरा गैयाबाबो लोगोआव गैयाब्लाबो हारसिं बेरायफैनो बेहाय गावनि गोसोखौ स्रां बिबारनि बागान बिबारनि समायना महरखौ नुनानै आरोना হাই হেল্ল' বাইদেউ আপোনালোকে ইয়াতে আহি পেলাই কেনেকুৱা লাগছি ভাল লাগছে নে বেয়া লাগছে ইয়াতে আহি পেলাই বৰ ভাল লাগিছে বহুত ভাল লাগিছে ফ্লাৱাৰ গাৰ্ডেন আছে বহুত ভাল লাগিছে হয় নেকি নিশ্চয় ইয়াতে আহি পেলাই আমিও বহুত ভাল লাগছি মনটো একেবাৰে শান্তি লাগিছে আৰু না ইয়াতে আহি পেলাই মানে सिं फैनानै गावखौनो गोजोननाय मोन्दों आरोना बेहाय फैनानै मा खालामनो आरो सिंगल लाइफबाबो गोजोन थानांसिगोन आरोना सोरबाफोर सिंगल दोङोबा आथिखालि नागिरनांसिगोन जों लोगोसे बेरायफानो फुंनिफ्रायनो बेयावनो बेराय बेलासि सम जाबोलायबाय जों दाबो थांनो रोंलिया मानो होनबा जायगाया ओरैबायदि समायना नालाय ओंखायनो जों दासिमबो थांनो रोङाखै नै बेहायनो दङ ओरैबायदि समायना जायगायानो बिथिंबो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना ओरैबायदि नायनो इन्टारेस्टिं नाङो आरोना स' लोगोफोर जों दिनै बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनबाय बिराद गोबावबो थाबाय जों बेहायनो लोगोजों आंजों नै लोगोआ जोंहा बेनो मा खालामनो आरो जों थांनोनो गोसो जायासै माने ओंखायनो सानसेथो थाल्ला बेयावनो थाबाय आरो फुरा सानसेया मोनाखाबाय बेयावनो थाबाय जोङो ओंखायनो दा मोनाबाय नै बेलासिनि 4:30 रिंगा जाबाय जों दासो ओंखारलांनो सानबाय आरोना स' होनब्ला लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो जायफ्रानोखि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों बिथांमोना बेवहाय गोदान बिथांमोना प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन होननानै आं आसा थाबाय आरो नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट होबाय थायोब्ला आरो नेक्स्टआव आं आरो बिनिख्रुइबो साबसिन मोजां भिडिअ लानानै फैबावनो हागोन होननानै मिजिंथिबाय आरोना स' होनबा लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना बाय बाय